माने दिनै बे बेलेग डिस्ट्रिक्टआव फैनानै बेबायदि माने मानसिफोरनि एफा माने गोदौलायनाय नुनानै मोजां मोनदों माने सिख्लाफोरखौनो बांसिन नुनाय जादों आरोखि आङो जों बायदि कमिटि मानसियाथ' बिदिनो सिख्लाफोर नुयोबा बायदि रोखोम खोथा बुङो खिन्थु आं दिनै बुंथ'ला किं खालाय माबा खालायनाय बुंनाय जायो बेफोराव एसे माने प्रेक्टिकेल माने रियेलि नुयोबा मानसिफ्रा गाज्रि मोनो बेनिखायनो आं दा दिनै नोंथांमोननि सिगाङाव जेबो बुंथ'ला अब्लाबो दिनै जिहेतु भेलेन्टाइन डे स्पेसियेल हिसाबै नोंथांनियाव मा सानखान्थि फैदों गोबां मानसिया बिदिनो गावबा गावनि माने स्पेसियेलिस्ट बेबायदि भेलेन्टाइनखौ फालिदों खोमा जोंहाथ' दा बैसोआ बारबाय नालाय जोंना दा मिलायला हिसाबै जों बेखौ बारा माने गोथौआव हाबथ'ला आरोखि गुबुन कान्ट्रिफोराव खिन्थु बेबायदि बैसोआवबो फालियो जानो हागौ नाथाय आंहा बेबायदियाव बांद्राय इसिग्राब माने इन्टारेस्ट गैया आरो जिहेतु माने गोथार माने जे सोलोंथाइनि बिमा जायखौ बुंबाय गोहोनि बिमा सरस्वती फुजा बे बेलायाव लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरजों मा खावलायनो थागोन नोंथां लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्राथ' बे उन्दैनिफ्रायनो बेबायदिनो जुदि सरस्वतीयानो बिमाखाब्ला बेनो जुदि फोरोंगुरु होननानै जों बेबायदि जोंनि मेलेमाव सोनानै दोनखायोबा बे मोनसे जोंनि थाखाय प्रे खालामनायाव बे मोनसे बिराद गिदिर गोहोम फैगोन आरोखि नंखायनो गथ'फोरखौ बिनिफ्रायनो दानिफ्रायनो गोहोम खोख्लैनाय बेबायदि हुदाखौ मावलांहोयोब्ला माने गोसोआव बिस्रा मोनसे बोलो फैनाय बायदि मोनगोन बिनि थाखाय बिसोर बोलोगोरा जागोन लासैनो माने बिसोर गियानखौ माने बुजिलांगोन आरोखि बे आरोखि आंनि बुंनाया मोनसे फोसावथाय बुहुमनां वाइल्ड लाइफ जथुम्माखौ बाक्सा जिल्लानि मानासाव खुंफुंनो थाखाय बिटिआर सरकारा साखाफारा जादों। बाक्सा जिल्लानि माहारियारि मानास हाग्रामायारि बासबारियाव सोलिफु दाननि 16, 17 आरो 18 खालाराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों बुहुमनां वाइल्ड लाइफ जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों। बे हाबाफारियाव आसामनि फरेस्ट बिफाननि मन्थ्रि चन्द्रमोहन पाटवारी, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारियाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन। बे हाबाफारिनि गेजेरजोंनो बिटिआर ओनसोलनि सिङाव थानाय हायुङारि हाग्रामा आरो हाग्रानि जुनार रैखाथि हाग्रा ओनसोलफोरखौ बुहुमनि गेजेरावनो मिथिहोगोन। बेनि थाखायनो फैगौ 16, 17 आरो 18 फेब्रुआरियाव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बुहुमनां वाइल्ड लाइफ सेरेमनि खुंफुंनो थाखाय थि खालामनाय जादों। बे हाबाफारियावनो आरोबाव बाहागो लाबावगोन भारत हादरनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय गोबां रिसार्च खालामग्रा सुबुंजों लोगोसे इटालि, बांलादेश आरो भुटान हादरनिफ्रायबो गोबां रिसार्च खालामग्रा सुबुंफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन।